ना हमैनो नागिरदों बामिनियाव बामिनि दैसायाव जोंना नायलांबाय थादो नै थांग्राफ्रा थागोरजि नों नाखौ माबायदि हमगोन आच्छा नों बे खेवालि जेजों माबायदि मोनोथाय अ खेवाल दङ ना होलाय देखायलाय अ जोंना नै ना हमग्रा बेलाय बे खेवालि जे होनो माबेथिंथाय माबेथिंबा मारैबा बुङो खोमा आस्रा जेबो होनलायलाङो खय नाम्बार बे 20 गारिखौबो बैयाव दोनबाय ओरै फैबाय सौफैबाय जों लोगोफोर नै दैया ओमफ्राय नै ना साग्राया आलदा फरमुला बियो ओदा कि जाल कय रे रिं जाल वाह देलाय लोगोफोर माबायदि साफैयो बिसोर फुरा मोनलांखायो आरोखि ना बिराद मोजां ना हाबो आरोखि बेयाव बेसेबांबा गोलाव बेसेबांबा गिदिर जाहांबाय जोंना नै हाबहांबाय बनि माथो गोथौथार माथो बनियावनो गैया नामालै मासेबो जाब्रासो नांबाय नांबाय लाबोदो दायो जोङो मोनसे आलदा लकेसनाव फैलायबाय दहायनिया बारा नायानो मोनाखैमोन एबार जों बे हाजोआव फैबाय आरोखि गथायालै बैयावथ' नुवाखै नोङो बेसेबां गिदिर नांदों एबार खेबसे होदोलाय मानै गाखोबावो खोमा जोङो थांफिनसै न'आव नाया सारखांबाय